No. This is हमारा थौ बेयो. Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channelआव इलु हरनाय जाबाय. Oh sorry, बराय हरनाय जाबाय आरोना लोगोफोर. नोंथांमोना आंनि बे थोरसि सुनाय भिडिअखौ नायलांबाय थादो. लागाव सुदोलाय नै सुदोलाय साला बिमाया थांलायबाय सेन्टाराव सुना दोननो होलांजालायबाय. सुना होग्राबोथ' गैखाया बिमानि अनगायै बेहायनोथ' माइकि साइकि नाय माथो बुंनो आरो. नायदो देबसिनि कनसनफोराथ' एखेबारे माराम सिलाक जाफबनाय बेफोरखौनो सुना दोननो होजालायबाय बिमाजों. प्यारी समझ गई. माथो खालामबावनो आरोना माइकि साइकि नाय बेफोरखौनो सुना दोननाबो उफाय गैला. बिमाया थिनांलायबाय गावहा फेटला सेन्टाराव थांबाय आं गोदो सुनो होनाया. लागाव सेसखासै मालायफ्रा उदां उदां बेराय मोनजायो जोंफोरा नै न'आव थायै थोरसि लथा सुनांगौ उफाय गैया. मा थिनजानांगौ मा थिनजालांखोलै. दिसिसे हमारा थौ बेयो बेनो जा ओंखाम सङो जों गैयावनो बायनाय बायदि फिसा बेसे बोसोरनि माराम जाना सिलाक जाजोबलायबाय. समझ रहे हो ना. प्यारी समझ गई. नायदो बेफोरखौनो सौसिनो आं मालाबा दल दामबा नै गेग्रेजोबनायसो अबस्था गैया माथो बुंनो आरो. बेहायनो संना जायो लथा माने जोंहा इनो हाबायाव मोनबोनाय लथा. Finally guys, आं दायो थोरसिखौ सुखांबाय. नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट लाइक चेट खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय. गोजोन्थों.